रायनि बारि मल समबाय जे आं मल समबाय आंनि जमते हादर जेराबत थांनाय 7 तारिख अक्ट'बराव सानाव संसाते रायनाबारियाव किसा राबार तानजामानि सुनुता नुखुंनि राबार तानजामानि आबनो ते जमदानि सखाखै तामो सानानो संसाते ekonomiya फेसबुकआव किसान मुखा आरो रायनाबारिनि घटना आरो फेसबुकआव तो साखा जे आरो যেমন बैसाखतर फाइनि साखोमो बबाय दागमुरानि आंनि बर' राव माने 60-70 जन मत थांगै राबार माकान नखरखा दै 10 परिबारनि दे तां गायनि दं हरखा आइ खोनाखा एमन ता जरातै चिनियर बहाय एमने रिपर्टआव सफैयाख आपाना आं जे खाकागो अमो चिनि हदानि तरफ থেকে চিনি ময়ালनि तरफ থেকে চিং সারিরগো ফাनो जों खबर लायो जाहाथे सुस्थ' मिमांसा मानाय जात जाहाथे जोंबा बुकुंबारा बाय बुकुंबारा जाहाथे उमहाय गथनाया ता गतिलाय लांथों जाहाथे नेरक माथाय दंखायबा नेरक मानाय जों माथाय दंखायबा मानाय बनो जों मुख्रा-मुख्रि आजक सालागि सलिउसन खाय थानाय एबं थाइगे खायलायनाय नि आंखे खाखाता